खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 18 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन। बयजोंबो अनज्लायनानै गोरोबलायनानै थानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। वृष राशि मोजां हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो अनसायजागोन। बिमानि जिउआव सुखु गोजोन लाबोनो हागोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। मिथुन राशि निदान खैफोद नुजाथिनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनांगोन। जेंना गोनां सान। कर्कट राशि गोबां रां खरसा जानो हागौ। मुवा बेसाद बायनाय समाव सांग्रां जानांगोन। खहा गोनां सान। सिंह राशि हारि आरो समाजनि मोजां हाबा मावनायनि थाखाय मोजां मुं गोसारगोन। बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगानाय मोनगोन। गोजोननि सान। कन्या राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन। नखरनि सुबुंफोरजों लोगोसे रंजा खुसियै सानखौ बारहोहरनो हागोन। मोजां सान। तुला राशि नखरनि जेंनाखौ लानानै गोसोआव जिंगा सिनांगोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गोसो हमथाना थानाया मोजां। वृश्चिक राशि समाज सिबिलांनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। धनु राशि इसोरखौ सिबियोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। गोसोआव रंजाखांनाय मोनगोन। गोथार सान। मकर राशि गिदिर बेरामाव गोग्लैनो हागौ। गुबुननियाव गोबां रां दाहार लानांनो हागौ। सांग्राङै सोलिनाया गोनां। कुम्भ राशि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंगोन। गोसोआव गोजोन आरो रंजाखांनाय मोनगोन। गावनि आंगोफोरजों लोगोसे रंजा खुसियै सानखौ बारहोहरनो हागोन। मीन राशि मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन। गुबुनफोरजों लाजि फोनांजागोन। गोसोआव दुखु मोननांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।